सासेल' जोंहा बासायगिरि प्रभु जिसु ख्रीष्ट दङ आरो जोंनि फोरोंगिरि दैदेनगिरि आरो हेफाजाब होगिरि गोथार जिउ साथामजों सासेल' आफा इसोरखौ बे समाव हामबायनो आरो दिनै बे जौसेयारि रंजामा फोरबोखौ थाम थिम खालामनानै खुंनाय कमिटि आरो बैरालि मण्डली एनएलसी आरो मण्डलीनि गासैबो दैदेनगिरि सिबिजाथाव जेसेबां दङ जोंनि गेस्ट स्पिकारफोर फारियै जोंनि मडारेटर एनएलसी आरो जोंनि आगुनि बाइबेल स्कुलनि गाहाय फोरोंगिरि मेडाम एन बरगयारि आरो जोंनि सासे बिफा डायसिसनि आगुनिफ्राय जों बिथांमोन थाब्ला जोंनि गार्जेनफोर दं सानो दाबो आरो आंनि फिलिंआ न'खरसेयैनो दं सानो आरो दाबो आङो स्टेजआवल' सार होनो गाहायावब्ला सोमोन्दो लिङो आरो दा जोंनि आगुनि मडारेटर एन बरगयारि सारखौबो मान बावदों आरो जोंनि दानि प्रेजेन्ट मडारेटरनि मेडाम आरो मोनथामबो सार्कल कनफारेन्सनि सिङाव थानाय आफादगिरि आरो बिथांमोनजों मावफाग्रा गासै कमिटिफोरनि दैदेनगिरिफोर बिडिवाइसिनिफ्राय सफैनाय आरो गुबुन गुबुन कमिटिनिफ्राय माननि आलासि जेसेबां दङ सफैनो हानाय आं बयखौबो आरो जोंनि धोरोमगुरुफोर दङ जोंखौ दैदेनबाय थानाय दानि चेयारपारसन रेभारेन्ड प्रिय नार्जारि रेभारेन्ड जोंमा बिथां बसुमतारी आरो जोंनि दानि जिबिएस बाइबेल स्कुलनि प्रिन्सिपाल रेभारेन्ड गुनेश्वर मोसाहारि गोबांथार दङ मान होनांगौ आङो बयखौबो खनसेयैनो प्रभु जिसुनि मुङाव जौसेयारि नैबे रंजामा फोरबोनि मुङै प्रभु जिसु ख्रीष्टखौ सिगाङाव दोननानै गोजोननाय लाबाय बयजोंबो लोगोसे गोजोनथोंसै आरो बे कमिटिनि खुंथाय आफादनि बयखौबो आङो हामबायहोदों आंखौबो अनसायनानै दिनै बे फोरबोनि बाहागोआव थाफानानै बे स्टेजआव इसोरनि बाथ्राखौ शेयार खालामनो मोननायनि थाखाय बे समाव गुसुङै आरज खालामो सोरगो आरो बुहुमनि सोरजिगिरि अनखौ गोथां आफा जों नोंखौ हामबाय होनदों बाख्नायदों बे जुनिया सानखौ प्रभु जे नैबे जौसेयारि रंजामा फोरबोनि कमिटिनि गेजेरजों थाम थिम खालामदोंमोन आफा नोङो साबसिन हामसिन बोथोरखौबो जोंनो होबाय आरो खुंफुंनो थाखायबो आफा नोङो बे खाबुखौ होबाय मोजां देहाखौ मोजां सोलेरखौ मोजांथार बोथोरखौबो नोङो जोंनो होबाय थांनाय 100 बोसोरफोरावबो आफा नोङो गावनो लोगोसे थानानै दैदेनबोबाय आरो दिनै बे गासैखौबो प्रभु सानजोबनोबो हाया आरो गासैखौबो हिसाब लाजोबनो हाया नाथाय मोनसे बाथ्राजों प्रभु जों नोंखौ हामबाय होननो गोसो जादों कमिटिनि गेजेरजों जों बयनिबो सायाव दिनै जुनिया नोंनि बोरनि गोबां सानजाबनायखौ आफा नोङो जोंनो होगोन कमिटि मण्डलीनि बयनिबो सायाव होगोन आरो जोबथानाय समसिमबो फोथायनाय बसायाव नोंनि बिसा जिसुनि फैफिननाय सानखौ लामा नायै नायै आफा नोंनि लिंनाय बादिनो नोंनि हामजानाय लामाजों थाबायनो मावफुंनो हानाय बायदि बे समाव प्रभु जोंनो नोङो थाम थिम खालामनाय बाथ्राफोरखौ जोङो प्रभु नोंनिफ्राय लामा नायबाय नोङो जोंनो बे गासैबो थाम थिम खालामनाय बाथ्राफोरखौ होगोन आरो नोंनि जिउजों जों बयखौबो दैदेन सासेल' बासायग्रा प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै आं बयखौबो खनसे खावलायबाय जों खनसे गसंबावनि आरो मोनथाम पदखौ बे समाव फरायनानै खोनासंनि सिगाङाव फरायनि कल'सियानिफ्राय 1 बालाबनि 26 आरो 27 सिरिखौ फरायनि कल'सियानि 1 बालाबनि 26 आरो 27 सिरिखौ फरायनि जिसु ख्रीष्टनि मुङै आं गेजेर ससेनिफ्राय फरायनोसै पौलनि बाथ्रा आङो इसोरनि बाथ्रा बे जाबाय बोथोरफोरनिफ्राय आरो पिरिफोरनिफ्राय थाखोमानाय नाथाय दानो बिनि गोथारफोरनो नुजाहोजानाय होखोमाजानायखौ मिथिहोजोबनाय बादि
इसोरा इच्छा जादोंमोन बिसोरनो मिथिहोनो गुबुन जातिफोरनियाव बे होखोमा जानायनि समायनायनि गोनां गेदेर जानाया मा होननानै बेयो नोंसोरनियाव ख्रिस्ट बिनि मानिया जाबाय समायनायनि बरसा मोनसे फरायबावनि 1 जहननि 4 बालाबनि 17 सिरिखौ 1 John chapter 4 verse 17 को फरायनि 1 जहननि 4नि 17 पदखौ फरायनि बेयाव बेबायदि लिरनाय दङ बेजों अन्नाया जोंनियाव गुरगनाय जाबाय जोङो बिसारनि दिनाव गोहो खालामनाय बादि मानोना बियो दङ बादि जोंबो बि संसाराव दङ जिसुनि मुङै आमेन अन्नानै जेरैफिनदो फुंनि समाव जोङो जौसेयारि रंजामा फोरबोनि सायाव बेस खालामनानै जोंनो नांगौ बादि मोजां बोसोनखौ जोंनि गेस्ट स्पिकार मडारेटर सारनि गेजेरजों होलांबाय आरो एसे सिगां थांनाय 100 बोसोरफोरनि गेजेराव एबा मण्डली फसंजेननाय समनिफ्राय मोननै फिरि मोनथाम फिरि मोनब्रै मोनबा फिरिसो दासिमाव जाबाय दहाय जों रिपर्टआव खोनासंनाय बायदिब्ला बेयावहाय जों खोनासंबोनानै आरोबाव बेफोरनि बागै इसोरखौ गोबारै हामबाय होनाय बोसोरफ्रामबो बेखौ खालामबोदों नाथाय दिनै आरोबाव जुनिया हिसाबै इसोरखौ हामबाय होनायनि मोनसे थेंक्स गिभिं फोरबोबो लाफानाय जादों बेनि मेसेजखौबो जोंनि मेडाम एन बरगयारि बिथांनिफ्राय मोनबाय इसोरा बानखादों जोंनो गासैखौबो होनो थाखाय माने गोबाङा मोनदों गोबाङा मोनाखै फोरबोनि बानखानायखौ मानोना होबथाग्राफोर दङ गाज्रि जिउनि गोहोमा हमथानानै दोननायखाय जोंनि गोबाङा बेखौ लाब खालामनो हायाखै मानोना सैताना मिथिगौ जायखौ जोंनि मेडामा फरायथिदों मालाखिनि बाथ्रानिफ्राय 3 बालाबनिफ्राय सोरगोआव गोबां रोखोमनि इसोरनि बोर दङ बेफोरनिफ्राय गासैबो नांगौमानिखौ होगोन उसिग्लायनायफोरखौ होगोन लाथ्र'लायनो हायै जायगा थोलायलायै बेबादि उसिग्लायनाय बोरखौ इसोरा होनो होननानै बानखादों सैताना बेखौ मोजाङै मिथिगौ बेखौ मावफुंग्रा जायोब्ला बेखौ मोनमारगोन मावफुंग्राफ्रा मोनगासिनोबो दङ आरो बेनिखायनो गोबाङा दहाय मेडामा बुंदों बुंनोबो एसे आख' जायो माब्लाबा मानोना गोनो गोथो खालामग्रा आरो गुबुन बेबायदि नेगेटिभ साननाय दाबो सोरबा बहाबा दङ नाथाय जोंनि बे मतामत सार्कोल कनफारेन्सनि सिङाव थानाय बैरालि मण्डलीनिफ्राय दिनै बेयो मोनसे बिदिन्थि हिसाबै दोनजाबाय आरो दाबो बेबायदि इसोरनि बाथ्रानि गेजेरजों मावनो दाबो खाबुखौ जोंनो इसोरा होबावबाय दानिया फैयै फैयै प्रि क्रिसमास एडभेन्टनि खनथामनि रबिबारा थांबाय मोनसे दंबावो आरो बिनि उनावनो बे सप्तायाव जासिगोन जोंनि गेदेर फोरबो जिसुनि सारि जानाय फोरबोनि समा दा बेनि बागै जोङो बे समाव दान्दिसे इसोरनि बाथ्रानिफ्राय नायगोन आङो जे बिसोरखौ फरायदों मोननै मोनथाम सिरिखौहाय बेनिफ्रायनो आङो गुसुङै बुंनो हास्थायदों बिनि सिगां जों बबे जायगायाव आरो माबायदि हालोदाव दं आं बेखौ गोसोखांगासिनो दङ जोङो सारिगिदिं सानजा सोनाब सा खोला मेडिया ससियेल मेडिया गुबुन गुबुन रादाबफोरखौ नायोब्ला बुहुमा गोबां सोलायबाय आरो सोलायबोगासिनो दङ आरो सोलायबावगोन आरो जों बबेयाव दङ जों बेखौबो मिथिनाया गोनां दा जों सानफ्रोमबो हां लानाय जोङो 1 मिनिटाव बेसेबांबा हां लायो जों बे हां लानाय बारा पलिउटेड जाबाय बेखौ जों मिथिगौ आरो जों लोंनाय दैया कन्टामिनेटेड होननानै जों मिथिगौ आरो जों जानाय लोंनाय मैगं थाइगं गासैबो फिथाइ सामथाइ जों जेसेबां सानफ्रामबोनि दिनफोराव जायो बेफोरो पयजन जाबाय
आरो बेजों देहानि गोबां नोरजिया जानाय गुबुन गुबुन बेबायदि देहायाव ट्राबलफोरखौ जों दिनै मोननो गोनां जाबाय बेफोरो थार आरो जोंनि स्कुल कलेजफोराव जे स्कुल कलेजफोराव जोंनि गथ'फ्रा फरायो बे स्कुल कलेजफोराव गुबुन गुबुन रोखोमनि फोथायारिफोरनि आरो गुबुन गुबुन ससाइटियाव समाजाव थाग्राफोरनि गुबुन गुबुन फेमिलि बेकग्राउन्ड गुबुन गुबुन रोखोमनि नखरफोरनिफ्राय फैयो आरो बेवहाय फोरोंनाय लेसनफ्राबो गुबुन गुबुन मोनसे जाबाय एभोल्युशनारि थियरि माने बिसोरनि फोरोंनाय बादिब्ला जों मानसिया मोख्रानिफ्राय फैदों बाइबेलनि बादिब्ला जों आदम हौवानिफ्राय फैदों बिपरिता बेखौ जों रावखौबो क्रिटिसाइज खालामनो थाङाखै नाथाय इन दैट कन्टेक्स्ट बेबादि जायगायाव नोंनि आंनि नखरनि गथ'फोर जोंनि नखरनि खुरमा असेनि गथ'फोर फिसौफोर जोंनि फोथायारि मण्डली समाजनिफ्राय बेबादि जायगाफोराव फरायो लोगो मोनलायो आरो बांसिन जोंनि गथ'फ्रा बिसोर बादिनि खोथाफोरखौहाय खोनासंनो मोनो आरो फोरोंनायफोरखौ बिसोर लायो दा दिनै जोंनि मण्डलीफ्रा बेसेबां सांग्रां जानानै गथ'फोरखौ साबधान होनांगौ नङाब्ला बेबादिनो महर होजायोब्ला जारला जागोन आरो जोङो दिनै जे क्रिसमासनि सिजनाव अलरेडि दंखासै फालियै फालियै गोबाव बोसोर फालिबोबाय दा आंनि दिनै शेयार खालामनो हास्थायनाया आं बेखौसो सानदों बर'दिना जों जेब्लाबो फालिबोयो देग्लायबो जों फालिगोन रंजागोन नाथाय देग्लाय इसोरनिफ्राय जोङो माखौ हास्थायदों आरो जों मा होलांनो हास्थायदों कल'सियाव लिरनाय बाथ्राया मोननै बिषयखौ आं फोरमायनो हास्थायदों बे समावहाय मोननै बिषया जाबाय मोनसे इसोरनि मिस्टरि होखमा जानायखौ गोदो गोदायनि समनिफ्राय दोनै होखमायै दिनै जोंनि समावसो बेखौ जोंनो फोरमायथिनाय जाबाय होननानै बुंदों पला गोदो गोदायनिफ्राय होखमानानै दोननाय गोदो गोदायनिफ्राय मिस्टरिमोन बुजिखौ हायै साननो हायै मोनदांनो हायै बिसयमोन बेफोर मा बिसय बे जाबाय जागायजेननाय थामबालाबनिफ्रायनो जे थामबालाबाव आदम हवानि पापाव गोग्लैनायनि बिसय लिरनाय जादों आरो बिनि उननिफ्रायनो इसोरा सानदों बे आदम हवानि गेजेरजों दासिमनि जोलैफोरखौ माबोरै गावजों लोगोसे रिकनसिलिएशनाव पुनर्मिलनाव गोरोबलायफिननायाव लाबोफिननो हागोन आरो गावनि बानखानाय बादि बियो जिसु ख्रिस्ट'जों गासैखौबो मावफुंनानै गावजों गोरोबनायखौ दिनै मावफुंबाय जाफुंहोबाय आरो गोदोनि समाव जे आदम हवाया इसोरजों मोनसे खाथि सोमोन्दो लोगोसे थालायनो हायोमोन रायलायनो हायोमोन फेल'शिप खालामनो हायोमोन नाथाय पाप मावनाय थामबालाबनिफ्राय गासैबो नस्थ' जाजोब्बाय खाराब जाजोब्बाय एप्रच खालामनो हाया जाबाय इसोराबो थादेरनो हाया जाबाय पाप मावनाय मानसियाबो इसोरनि खाथियाव फैनो हाया जाबाय बेनिखायनो अल्ड टेस्टामेन्टनि सासेबो मानसिनि जिबनाव इसोरा लोगोसे थाफायाखै बाइबेलासो बुंदों आब्राहामजों थाफायाखै दर्शनाव खोथा बुंदों बाथ्रा बुंदों रायलायदों मसेजों रायलायदों गुबुन गुबुन बेबादि इसोरा सम बोथोरखौ लानानै रायलायबोदोंमोन आरो इस्राएलारिफ्रा जेब्ला 430 बोसोर आबुं जायो मिस्र हादरनिफ्राय बेयो मसे आरननि गेजेरजों गाइखेर आरो बेरे मोदैजों बुंफबनाय बोहैनाय कानान हादराव बियो दैदेनलांदोंमोन आरो सिनाय हाजोआव इसोरा बिसोरजों रायलायनो गोसो जादों दिन्थिनो गोसो जादों बे समाव इस्राएलारिफ्रा सिनाय हाजोआव थांनानै इसोरनि नुजाथि फैनायखौ बिसोरो मोन्दांथि मोनदों नाथाय थावरिनो गसंथानो बिसोर गोब्राब जादों इसोरनि नुजाफैनाया गिथाव बाथाव हाजोआनो मावग्लुबनाय आरो बांग्रि मावनाय बायदि मावग्लुबनाय आरो बिनि रायलायनाया बेबायदि थान्डारिं अखा खोरोमनाय गिथाव बाथाव आवाज जानाय
बेयाव बिसोर गसंनो गिदों आरो मसीखौ बुंदों नोंनो रायलायदो जोंनो खोथा फैदों नों मा बुङो मा जोंनो थोनो बेखौ जों मानिगोन मावफुंग्रा जागोन जोङो अब्लाबो जों फोरबोजों थादोंबा बेनि खाथियाव गसंनो हानाय नङा होननानैहाय बुंदों बिसोरो आरो गोबां मानसिया साननायमोन इसोरखौ नुनायखौ एबा इसोरखौ नुयोब्लानो थैयो होननानै इसोरखौ नुब्लानो बिसोर थैगोन इसोरखौ नुनो बिसोर गोसो जायाखै आरो नुनोबो बिसोर हाया इसोरनि मानसिजों पाप मावग्रा मानसिजों थाफानाया बिनि थाखाय असम्भव impossible for God to be with his people sinful people पाप मावग्रा पापी मानसिफोरजों इसोरनि थाफानाया बे सम्भबानो नङामोन दिनै बे सम्भबानो नङा गुबुन गुबुन फोथायारिफोरनि थाखाय गुबुन गुबुन फोथायारिफ्रा गावसोरजों थाफानायखौ बिसोर साननो हाया बुजिनो हाया नाथाय दिनै फला बुंबाय बे मिस्टारिया थाखोमानाया दोनखोमानाया जोंनो बोर लानानै दिन्थिजाबाय होजाबाय आरो इसोरनि जोंजों गावनि बिसाफोरजों थाफानाया सम्भब जाबाय इसोरनि जोंजों थाफानाया दिनै सम्भब जाबाय जाय जिसुआ गाहाम जहननि 1 बालाबनि 12-13 बुंदों गोबां मानसिया जिसुखौ इसोरनिफ्राय फैनाय होननानै फोथायाखै नाथाय माखासेफ्रा फोथायदों